गोसोआवथ' गोजोननाय मोनदों दमास्रि मुसाहारि सानो निस्सय माबा मोनसे दमास्रि मुसाहारि उनाव माबा मोनसे खालामलांनो हासिगोन बेजों आं सानो हाग्रामा महिलारि सारनिसिम थेंक इउ होननायखौ थाबाय हामबायनायखौ थाबाय जाफुंमारबाय जों हाबनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय आरो हाग्रामा सारखौबो जों साबायखर होनाय जाबाय मावफुंनायनि थाखाय होगोन होननानै होमारबाय दिनै मोनमारबाय दिनै आरो चेकल' नङा चेकजों लोगोसे आरो एकाउन्टआवबो हाबनाय जाबाय बेनि थाखाय जों सारखौ गोजोननाय होबाय आरो हामबाय एकाउन्टआव हाबबाय फैसाया हाबबाय 10था बेसेबां जागोनथाय नामा हाबदों 10था दे जाबाय खुब मोजां माने जोङो बिपिएफ जोनोम जानायनि लगे लगे आंनो दंखायो दा बेखायनो आं माने थैजासिम नागाराखै बे पार्टिखौ बिपिएफखौ मोजां मोननायनि थाखायनो खारन बिथांनि थाखायनो बहुद गामियारि गावलिया ओनसोलाव माने माबा जाबाय आरामनो डेभेलप दा जोंनि हरैबो दा माबा लामा जागासिनो दं सुबाइजारनिफ्राय बलाम माबानिफ्राय बर' बाजारनिफ्राय एखेबारे माबासिम भबानिपुरसिम दा बेनि थाखाय आं माने आइडिएस माबानि सिनियर सिटिजेनशिप অনুভৱ কি ক'ব বহুত ভাল লাগিছে চাৰিজনে কৈছিল কথা দিছিল ছাৰে ৰাখিছে তো ছাৰলৈ আমাৰ অশেষ ধন্যবাদ থাকিল এইটো বিপদ সরকার আগৰ পৰাই আমি কৰি আছে এইটো জন্মৰ পৰাই কৰি আছে আমি বিৰাট ভাল পাওঁ 10,000 টাকা দি ভাল লাগছে আর কি কম মোক ভাল লাগছে বিপদ সরকারটা আমার আরো দিয়ে থাকব লাগে এইটো আমি সহযোগিতা কৰিম আমাৰ এইটো